दैदेनगिरिजों लोगोसे केडार्सफोरा बा सांग्रां मावथि बिथांमोना जोबथेसालियाव गोथाङैनो गोथै महरै दङ जायखौ जोङो बुंनो नांगोन गोथाङैनो गोथै मुंख्लं मानो होनोब्ला बिथांमोना गोबां बोसोर जेलाव भुगिनांनानै दङ आरो बुंस'नो हाया बेसेबांसिम गोबाव बिथांमोना भुगिनांगोन आसा खालामो जोंनि दावहारु बिथांमोनजों लोगोसे जोंनि दैदेनगिरि बिथांमोनाबो गोख्रैयैनो गगोन आरो आं बेखौ बुङो मुंख्लंफोरनि जा सिमां जा थांखिखौ लानानै बिथांमोना हारि सिबिनायनि हाथियारजों सोमावसारनाय हान्जायाव बाहागो लादोंमोन बिथांमोननि थांखिया सानसे मोगथां महराव मोनगोन आङो गासैथि मुंख्लं साननि फिरफिला बिरहोनाय हाबाफारिनि गेजेरजों नैबे बाथ्राखौ एनएलएफबीनि जानानै फोरमायनो सानो जि फैबाय थानाय समफ्रावबो दिनैनि सानखौ एनएलएफबीनि मुंख्लं सान महरै जोङो फालिलांबाय थागोन आरो जोङो बिथांखौ अराय गोसोखांबाय थागोन जेब्लासिम एनएलएफबी आफादा थागोन बर'नि गेजेराव अब्लासिम जोङो बिथां एनजोंखोलखौ गोसोखांनानै मुंख्लं सान हिसाबै फालिबाय थागोन जोबनायाव आरोबाव फिन खेबसे बिथां मुंख्लं नखरनि बिमा बिफानिसिम गोसो गोरबोनिफ्राय रोजा रोजा साबायखर बावो मानोना नोंथांमोना दिनै गावनि नायल' जायल' फिसाज्लाखौ बर' हारिनि अलखद समनि दावहा नांनायनि मोनसे हान्जायाव दैथायहरनानै जोंजों लोगोसे खामानि मावनो खाबु होनानै नाथाय दुखुनि बाथ्रा बिथाङा दायो जोंनि गेजेराव गैला आसा खालामो बिथाङा सोरगोआव मोजाङैनो मोजां दङ आरो बिथांनि जा सिमां बे सिमाङा सानसे जाफुंगोन आं आंनि दिनैनि बे गोसोम फिरफिला बिरहोनाय हाबाफारिनि गेजेरजों सुंद' बिबुंथिखौ आं एसेयावनो फोजोबबाय जय बर' हारिनि गोजोन्थों दिनैनि मुंख्लं सानाव नुजाफैनो हानाय जोंनिनो गाहाय नेहाथारि एन फानजारि आरो आर्मिनि सिएनसि आरो आंनि काउन्सिलनि मेम्बार्सफोर आरो आंनि दावहारु लोगोफोर दिनैनि साना जोंनि थाखाय बहुद दुखुनांथाव सान बे सानखालिनो जोंनि सासे दावहारुखौ मासबाद एरियायाव खास्रि बिस्रियै गावथारनाय जादों जोंनि सुथुरफ्रा गोथाङैनो हमनो मोन्दोंमोन बिथांखौ नाथाय सुथुरनि आखायाव गोग्लैनायलाय बिथांखौ राहा होनाय जायाखै बे सानखौनो जोङो दा हायेनाव फैनायलाय गिबि खेबनि थाखाय मुंख्लं सान फालिनाय जादों आङो गोलाव बुंनो सानला दा बिथांनि फिसाला सासे दङ पाटगाव सेन्ट जन स्कुलावनो फरायगासिनो दङ दा सिगांहाय जेब्ला आंखौ बिनि मुंख्लं खाम्फा गायसननायाव लिंहरनायलाय आं खोथा होबोनायलाय बिनि फिसालाखौ जानाखि अनसुंथाइ फरायनायनि बेलायाव हरनो हायो बा हागोन होननायलाय दिनैनि सानाव आङो बिनि फिसालानो जोंनि एनएलएफबीनि जानानै 10,000 रांखौ दा बेलासि समाव सहैनाय खालामना होगोन गोजोन्थों